आंनि मावजि सना नों मानो एसेबो बुजिनो नाजाला? नोंहा आंनि फारसे एसेबो अननाय गैला नामा? नों नङाब्ला जि आं मा जागोन नों मोनथिगौना सना? अन्नानै नोंनि बिखायाव बजबना लाफिनदोना आंखौ सना। नोंजों सानसे फन रायलायनो मोनैयावनो आंनि गोसोआ फाग्लिबादि गोदाव सोराव जालांबाय सना। नों फैफिनदोना? आं माबाफोर गोरोन्थि मावदोंबा आंखौ निमाहा होदो सना। I am so sorry आंनि मावजि सना। नोंल' फैफिनदो आंनि बिखायाव सना।